जिसे नं बावखुंग्रि ब्लक कमिटि इउपिपिएलआ नैथि बोसोरारि जथुम्मा खुंफुंदों। दिनै सानसेनि मेहेरगोनां हाबाफारिजों जिसे नं बावखुंग्रि ब्लक कमिटि इउपिपिएलनि नैथि बोसोरारि जथुम्माखौ खुंफुंदों। क'क्राझार सहरनि खोला फारसे थानाय हरिनागुरि बावखुंग्रि हाजोनि गाहायाव थानाय गुवार फोथाराव नैथि बोसोरारि जथुम्मा खुंफुंदों। मख'नो गोनांदि खुंफुंजानाय बे जथुम्माया दिनै फुंबिलिनि समनिफ्रायनो जागायो। बेबायदिनो फुंबिलि समनिफ्राय फिरफिला बिरहोनाय आरो बिबार बावनाय हाबाफारिजों बे जथुम्माया जागायो। बेबायदिनो सानजौफुनि समाव जिसे नं बावखुंग्रि ब्लक कमिटि सिङाव थानाय गासै मोन10 प्राइमारि आरो मोन9 बिसिडिसिफोरखौ लानानै जौगाखांनायनि सायाव थान्दै मेल सावरायनाय जायो। गिबियावनो आं बिभिन्न चेनेलनि नोंथांमोननिसिम जोंनि बावखुंग्रि ब्लक कमिटिनि जितु बोसोरसालिया जथुम्मा बे जथुम्मायाव नोंथांमोनहा जोंनि जितु बोसोरसालिया जथुम्माखौ जोंनि आपग्रेड बा मिडियानि लेभेलाव जिहेतु नोंथांमोनहा फोसावनो लानायनि थाखाय नोंथांमोननिसिम गखे धन्यबाद थाबाय। जों माने बोसोरसालिया हिसाबै जों जिहेतु सेन्ट्रेल लेभेल बा जिल्ला लेभेलनि जितु निर्देश बे हिसाबै जों जिहेतु जोंनि टार्म्सआ बोसोर माने 1 बोसोर पूर्ण जायाखैमोन, तथापिও जोङो जिहेतु बोसोरसालिया हिसाबै जों बे प्रग्रामखौ खालामनो आखायाव लादों। आरो जों जिहेतु जोंनि वार्कारफोरनि जिहेतु करेसपन्डेन्स बे बोसोरसालिया जथुम्मानि गेजेरजोंनो जों बेखौ लाबोनो सेस्था खालामगोन। आरो जोंनि दलीय जितु कर्मकर्ताफोरनि जितु एक्टिभिटिस बेफोरखौबो जोङो पुंखानुपुंखो भाबै दिनैनि जितु जोंनि बे कनफारेन्सनि गेजेरजों बा डेलिगेटनि गेजेरजों जों बेखौ लाबोनो नाजागोन। ओरैनोथ' बे बावखुंग्रि बियाब हिसाबै इउपिपिएल हिसाबै जिहेतु जों बे बियाबखौ जों सिगांनिफ्राय देरहाबोनो हाफेराखैमोन, किन्तु जों जिहेतु दा जों गभर्नमेन्ट हिसाबै बा रुलिं गभर्नमेन्ट हिसाबै बा जोंनि जिहेतु जोंनि दलीय वार्कारफोर बिथांमोननि जिहेतु सहयोगिता बे हिसाबै जों माने फैगौ जिखुनु बिसायख'थियावनो जों माने साखाफारा माने फुल्लि जों प्रस्तुति जों देरहाहोनायनि थाखाय। ओरैनोथ' जों बे जौगालु बिथांखियाव जों खुला खुलि होनांगोन, जिहेतु जों बावखुंग्रि हिसाबै माने बिसेस बेबायदि जों इसेबां हायाखै। हायैनि खारन जेनेबा जों बुंनांगोन जाहाथे जोंनि देशनि जितु मन्दा अबस्था बेफोरखौ नायनानै जों बेखौ स्वीकार खालामनांगोन। जों माने नांगौखिनि जों जितु डेभेलपमेन्टनि जितु खामानि जों बेखौ मावनो हायाखै, किन्तु जों बेखौ आसा दङ जाहाथे जोङो पर्यायक्रमे बेखौ हागोन होननानै। ব্লক ইউপিপিএল দলৰ মানে প্ৰথম বাৰ্ষিক সন্মিলন, এই বাৰ্ষিক সন্মিলনৰ জৰিয়তে মানে আজি প্ৰতিনিধিত্বমূলক সভা হ'ব। ইয়াত আমি এনে সাধাৰণ ৰাইজক মাতা নাই যদিও আমাৰ যিখিনি মানে এই অঞ্চলত আমাৰ বাওঁকুংগ্ৰি ব্লক ইউপিপিএল দলৰ অন্তৰ্গত যিখিনি ব্লক, এই ব্লক কমিটিৰ অন্তৰ্গত যিমানবোৰ আমাৰ নেতা কৰ্মী আছে সেই নেতা কৰ্মীসকলক লৈ আমি এইটো কনভেনশ্যনটো অনুষ্ঠিত কৰিম। আৰু ইয়াত আমাৰ বিশেষকৈ দলীয় যিবিলাক নাকি সাংগঠনিক দিশৰ ওপৰতে আমি বিশেষকৈ মনোনিৱেশ কৰিম আৰু সেই সম্পৰ্কে আমি কথা পাতিম। তো ইয়াৰ কাৰণে প্ৰথম প্ৰচেষ্টা বুলি ক'ব লাগিব। আমি আজি মন্থন কৰিম ইয়াত। আমি আমাৰ দলটোক মজবুত কৰিবলৈ, আমি আগুৱাই লৈ যাবলৈ আমাৰ ইউপিপিএল দলৰ যি নেকি নীতি আৰু আদৰ্শ আছে তাক আমি কি ধৰণে ৰাইজৰ মাজত লৈ যাব পাৰোঁ তাৰ কাৰণেই আমি বিশেষকৈ আজি এইখন সভাত আমি আলোচনা কৰিম। আৰু অনাগত দিনত আমি কি ধৰণে মানে কাৰ্যপন্থা হাতত ল'ব পাৰোঁ ৰাইজৰ ওচৰত, ৰাইজৰ কাষ চাপিবলৈ। আমাৰ যি নেকি চৰকাৰৰ ইউপিপিএল দলৰ যি নেকি চৰকাৰ, আমাৰ এলায়েন্স দলৰ যি নেকি চৰকাৰৰ যি নেকি আঁচনিসমূহ আছে যে জনহিতকৰ আঁচনিসমূহ আমি কি ধৰণে সঠিকভাৱে আমাৰ প্ৰকৃত যাতে দুখীয়া দৰিদ্ৰ লোকসকল যাতে উপকৃত হ'ব পাৰে তাৰ কাৰণে আমি বিশেষকৈ পদক্ষেপ হাতত ল'ম আজি আলোচনা কৰি পেলাই এইখিনি। नोंथाङा सानाय सुनाय बेरामनि जेंनायाव गोग्लैदों नामा? जुदि नोंथाङा सानाय सुनाय दंब्ला जिंगासिनांगौ गैया। चिरां जिल्लानि बेंटल गेट साफागुरियाव दायो एसआइ निउर' थेरापि सेन्टार दंसै। बे थेरापि सेन्टाराव नोंथाङा
गोरलैयैनो देहानि सानाय सुनायखौ फाहामथाय लानो हागोन। बे आथिं सानायानो जाग्रोदों, ओमफ्राय जानाया एसे सिगांनिफ्रायनो जाखादों, ओमफ्राय बिदिनो गुबुन गुबुन मुलि जाबाबायदों, ओमफ्राय हामाखै। दिनैनि ट्रिटमेन्टआ आङो एसे मोजां मोनसिनबाय। जेरै सिं सानाय, आफादावरि सानाय, मोदोम जरा सानाय, आइजोफोरनि जेंना, खर' सानाय बायदि बेरामखौ फाहामनाय जायो। लोगोसेयैनो बे सेन्टाराव थानानै फाहामथाय लानो हानायनिबो सुबिदा खालामदों। नोंथांमोनहा ASI निउर'थेरापि सेन्टाराव फाहामथाय लानो गोसो दंब्ला नैबे मबाइल नम्बर 7620160459 नङाब्ला 9476 977 956 आव थोंजों सुलाद लानो हागोन।